लोगोफोर आंनि बुंनायखौ मोजां खोनादोंबा साबस्क्राइब खालामदो अननानै। आं दिनै गोदान भिडिअ लाबोलायबाय जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थायो आंजों लोगोसे। आं दायो गामिनि दखानाव थांनो नागिरदों आरो नोंथांमोनाबो लोगोसे आंजों नायफालांबाय थादो। ओरैनो बेरायथाव मैगं लायनो नागिरदों आरो आङो गामियावहाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर आं दायो गामिनि दखानाव सफैबाय। नै ओरै अमा फानदों ओरैजाय दख'ना फानदों आरो जोंहाथ' फिसासा जायो नालाय जोलोगा दखान। जोलोगा दखान फानदों आरो ओमफ्राय ओरैजाय दख'ना फानदों बेहाय ओरैजाय गस्ला फानदों आरो उन्दैफोरनि गस्ला दंलायो नै साथा सुथा होनलायो। ओरैजाय मैगं फानदों आरो ओरैजाय मैगं फानदों ओरैजाय साहा दखान दंलाजोबो। दंलाजोबो गिदिंफिनबाय नैबे जोंनि दखान आरो जोंहानि फिसासानो ओरैनो फिसासा हालाबायो आरो न'नि मानसिया। नै आसोला जागोनलायो खारखुमाना जाबाय खोमाहाय। मा फैदोंलै गावखौनो लेंहरबाय थाखाबाय आरो मालाय जाबा फैफानो हाब्रा फ्रेन्सफ्रा। आं जानो दाबो गैथ'आ गावनिफ्राय हादोंमोन माबाजों खालामदों खालामदों माबादा सिङाव खोनासंसै जाहोनो मानि आंनावसो बिगासिनो आंसो जाहोनो नागिरदों। दे लोगोफोर गुदुं गुदुं खाजा फुलुंनो बेखौसो लांनो बा सावग्रियाबो दे बाजै माबा मोनसे बुंहरदो। मा होनबावनांगौ सावग्रायाथ' गासिबो गोथावजोबखा गोथावजोबखाना बे फाननाय बुस्थुआ मोनसेबो गाज्रि गैया मोनलायजोबो आरो गोथां गैया। ओमफ्राय मा नाम होनदोंमोनलाय बेना? बड'लेण्ड बड'लेण्ड नामा? नैबे ओमफ्राय टेब्लेट लांदां बे टेब्लेट लांदां माने खावा खरे खावा गेसिबो डाक्टाराव मोनोना बयेम बयेम फानना हरो बेनो आरो बे बुस्थुआ माने बेहाय जेबो होआ नालाय बे टेब्लेट लांदां। ओमफ्राय मा मा बुस्थु होयो बाहाय? औ जेबो होआ सिनि एसे होबाय सदा ओमफ्राय थाव सावबाय बना बावग्रानि। गोथावफ्रा माबायदि जायो? गोथावाथ' उनावबानो मिलौलायखायो बियो गोथाव जाथारो आंबो दं। सोर बांसिन जायो होनदों? सावथालफ्रा बांसिन जायो। सावथालफ्रा बांसिन जायो आरोना। ओमफ्राय बेखौ लाबाय जाबाय बिराद मोजां जायो बिसोर गोसावलाय लांथारो थाइबाल' नालाय राङाबो। दे ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामनो थिनहरदो। नोङोब्रा लोगोफोर अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामदो होनदो दे लोगोफोर आंनि बुंनायखौ मोजां खोनादोंबा साबस्क्राइब खालामदो अननानै। चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। औ साबस्क्राइब खालामदो। औ साबस्क्राइब निउस लाइभ बादि मोजां मोजां जाग्रानि नाम खोनागोन नुगोन जिराय जिरायब्रा मा गसंलाबायबो जाग्राफ्रानो। एथ' दिन थाखिसे कि खामखरिया थाखिसे गारा आराम होइसे नाखि बुरजानोसै लोगोफोर असला साहा लोंदों आरो मा बिलाइ नेमखि सावनाय नेमखि जाबाय माबा होनोमोनलाय बड'लेण्ड लादु नामा? बड'लेण्ड लादु ना लोगोफोरनो मैगं लानो आरो जेबो मैगं ओंखाराखै आलु लालाबायनोसै ओरैनो लेरख' फानदों माथो लेरख'आ बेसेबां? 10 थाखा आलुजों माजों लागोन? दखानानो दैज्लां बोथोरबाथाय जोंहा लोगोफोरनो मानसियानो सिंस' बयबो माइ गायजोबनाय जायोना र' जोंहाबो गायसै एसे उनाव गायगोनलाय मानसियानो गैया। औ गायसै एसे उनावहाय
मैगंबो ओंखाराखै लोगोफोर आलुखौनो लालाबायसाबबाय फिसा दखाननि गामिनि दखान नों मा लानो नागिरदों मा लानो आरोखौलाय जाखोलाय लोगोफोर हिनजावफोरबाथाय लानायानो जोबा आइब्रुं ना आइलिना आइब्रुं सानदों बेखौनो अ नै मिन्दियाव नै लायोबा आलथा मानो नांगौ आलथाखौलाय खाजा जाबा जाया लोमजादोंलै लोगोफोरहा गगा मोनदों गुजुदों उदो दालासै बिदिखौनो आरो मा लाबोखो दे खिन्थाथ' लोगोफोरनो नै आलु अमा बेदर देलायग्रा लाबाय दायो थांसैसै लोगोफोर जों लागो लामाया नै नायजाथारा गामि एरियाना लोगोफोर बेनोसै आरो लोगोफोर ओंखाम संहैसै दाना मोनाबाय नालाय लोगोफोर